आं मोजां आं मोजां कमल गलय कायतनि मुंगै समाय तांगै साजावो खाखारा खे पयतनारेगै समाय तांगै साजावो आं भारत एलेम्बागनि बिसिंतै खाजा केरंनो पयत गुबैतै खरक बमै साजावो आं भारतनि फानकोप्लाइतै गथालायमुंनो खाफां खुलासा खलाय हरै तंनाय आनो बगजाक आचग्रेम त्रिपुरा सामुलक पाइथां नायकलजाक हांकर ककजाक नकनि जारिफां आदंनि सामुंनो बेबागनि बागै केबुनि बखा गयावै एबा गिरिमागै खलाय एबा बाक्सानो चाजाक माते बाक्सानो चाजागिया खलायावै एबा केबुनो खरक साबाय गदालै एबा हुइजागै सामुंनो तांलाक हांकर ककजाक नकनि जारिफां आदं अंगै केरंनि बिसिंतै आनो सामुं याफातजाकमानि एबा आं साइमान खे आ सामुंनो तांफोरो केबोबाय दादाक सिदाक एबा कक रेकेवै सागलाक जतनान हामबाय।